लिसुआबो इनि गाहायावनो थायना दं बाला खावनानै जागोन नामा आयौ देमा थोद फैजालाबायनायसो जागोन बरिया बरिया बारदोंथ' इ फुला गुड मर्निं नोंथांमोन दासो सिखारदों आरोना हाथाय उनलाबाय नै अखा हानानै हराव उन्दुनोबो हाया गरमजों फांखा थाम्फै पागल बेला कि मर्निं गाइसमोन नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ बरायबाय dari sari burlang-lang ayo kamera kiba tuh kerja हम लोग अभी घूमने के लिए आ रहा है मजा जायगा बेफोरो नोंथांमोन नै इथिं फिसा गार्डेन दं आरोना कि कय हरुफुल बागान हरुफुल बागान मजा फिसा गार्डेन आरोना बियो मा बिफांथ' बेफोरखौथ' खोन्थानो हाला आं खिन्थु मजा खिन्थु बियो मा हाइब्रिद माबा बायदिमोन ना बैग्रि दासो बिबार बारबावदों नै इथे फुलिसो इयाथे खिलिबो লাগিব চাগে এই নিখিলে আৰু এইফালে ঘূৰি আহিম বল dari sari ulang-lang morning guys man dikili ikut noy na খেলা ini मोटी किमा पार्सेंट আছে सा मोर बेटरी होय ना 26 আছে তারপরে পড়বে আছে কাটে দিব লাগিব আৰু নাই বিথিং মজা ফিল বুদো ब्यूटीफुल हाउस नहीं स्कूल स्कूले बताए ओ माय गॉड मजा बना दिसे दे वाओ नाइस ओ नाइस और किंतु एक को बाल मजा से एबिला ओइनो जोंना मेदामना नाहरगासिनो मजा हाउस इफोरो दै मजा स्कुल माथो कलेज कहता ना बताना dari sari ulang-lang बेरे फुंजानि बेराम फैबाय आरोना जोङो रुमाव दा नैबे स्कुलाव डन बुक्स स्कुलाव नैबेखौ माने ओंखारलांनांसिगोन आरोना दा 6:30निफ्रायनो क्लास जायो होनदों माने एसेम्बलि माने जों बिनि सिगां ओंखारलांनांगौ आरोना बेनिफ्रायनो नोंथांमोननो खोन्थानो थाखाय दान्दिसे जों बेरायफैबाय आरोना ओरैजा दसे बेरेफुंजानि मोखां सोखां सुखांनानै फैबाय आरोना दा नै बिथिंजा बल যাব লাগিব আৰু এতিয়া कौन कुरिया से नोड़े चलो अभी निकलने वाला है नहीं से पिता देगा हम लोग को मेरे का बैग का अंदर है तुम लोग घर में करके आना चाहिए था ना अभी नील का तर का क्या जरूरत है अभी घर में करके आया तो इसको भी दिखा दो लड़की सब बहुत बेइज्जती देखता है वो अलग है ना हम लोग घूम के थक गया हूँ दिनै माबानिफ्राय गेम जागोन आरोना 9:30निफ्रायनो जानो हागौ
माने ओरैबायदि माने जोङो जा गेलेग्रा जायगा ना बियो नैबे नंबावा जों दा थानाय जायगायाव माने 2.5 किल'मिटार थांनानै गेलेहैनांगौ माने आरो गेलेखांनानै आरो हराव माबा ओंखाम जाखांनानै आरो फैफिननांगौ माने बेफोरखौबो जोंसो मोनजाबावगोन बिराद फाग्लालै ओरैबायदि खस्थ' माने आथिं सानै सागुजोबलाय लाङो माने दै नायदो ओइ मानसि नुनायावनो थादोंमोन जोङो नैयाबो फिसा पार्क बानायदों माने बे स्कुला ओरैबायदि स्पेसियेल माने जाथामाथा नों बे पाकेट माबा माबि गारनोबो मोना आरोना मोनानाय लोगो लोगो गेटआ बन्द ओमफ्राय आरो गेटआ थाब खुलिखाया माने दिस इज माय बर' चैनल नो हिंदी ओनली बोलो हिंदी से भी बना सकता है लेकिन हिंदी से भी थोड़ा सा आधा बक बोलता है ना हिंदी मतलब ज़्यादा ऑडियंस मिलने से हमारा मैं हिंदी ज़्यादा बोल नहीं आता नहीं आता ऐसा ही हो जाएगा ऐसा जगह तो लोग हंसेगा ना मेरे को हिंदी बोलने से नहीं आता है तुम हिंदी से बोखला बनता है ना ऐसा बोलते ना ऐसे में क्या देखना पड़ेगा बिरला का हम लोग को अंडा अभी हम लोग जा रहा है ना क्या बोलते हैं हिंदी बारा रोङा हिंदी बानायनो होदो आरो ना इसोरो नहीं ये सब रूम हॉस्टल और सीसीटीवी कैमरा को चेक करो ऐसा बोलना चाहिए था ना ये हमें वीडियो बनाने के लिए बहुत अच्छा हो गया था ये नहीं बे रूमावनो थादोंमोन जोङो बै नुहरनाय रूम आरो ना मजानो ল'ব লাগিব भितरथ' नै इयानो थादोंमोन आरो ना फाथा फाथि थाम्फै अरजा बेयानो थानांदो उफाय गैया ओंखारजोब्बायानो नै रेडि आसोल थांनो ओंखारबाय आरो ना दा नै लाखाजोब्बाय सामान लांजोबखाबाय मालखौ लाखानानै जों ओंखारलांगोनसो आरोना धमाका वाह साब मोनबाय एबार गेटआ बन्द'सो माथो नै नायदो गरमाबो फिल्डआवसो जिरायजोबना दं आरो ना सिङावबोथ' थानो हाया नालाय जिबायदि गरम बेनिखायनो दंफां सायाव फिल्डआवनो जिरायना दंजोबो आरो ना बयबो बेयानो जागोन आरो ना गेमा नै मजा बेयानो जागोन एबार नै लेगखौ स्टिं खालामखांनानै एबार बेखौ गिदिरखांनानै टेबोला गिदिरखांनानै माने एबारनिफ्राय गेम जागायसिगोन मानो होनबा गाहायाव थांनोसै एबार नै प्लेखौ स्टिं खालामनायखौ आं देखायनो हादिया होमब्लाबो प्लेखौ स्टिं खालामखांनानै दा हाबहैजोबसिगोन आरो ना बयबो ड्रेस गानजोबनानै माबा गेमखौ जागायसिगोन आरो ना एबार खेलखौ जागायसिगोन लेफारि
माबा खेलेग्राफोरनो मान बावनाय एबा सिनायथि होनाय बेखौ होखांनानै जागासिनो आरोना Mr. Head Prasad from Latitude as our technical director for today's event. Mr. Head Prasad as one of our technical directors for today's event. So may I request our girls to welcome him with a traditional Puram Kavasa and a momentum. Last but not the least, we have a great personality, the backbone of today's event, who is none other than Mr. Deep Sutia, the Joint Secretary, TDTA. So may I request one of our girls to welcome Mr. Deep Sutia with a Pulam Kamusa and a momentum. So we have Mr. Deep Sutia. I'd like to felicitate him with a Pulam Kamusa and with a momentum. মই যদুদা তোমাক দেখিছিলোঁ যদুদা ধেমাজি যদুদা नै दा मोसानाय होबाय आरोना नोंथांमोनाथ' मिथिखागौ सबावबो मिथिं दावथेनानै जा माबा मोनसे माबा अपेनिं खालामनोबा जिखुनु मोसानाय माबा मोनसे देखायफुंनाय खालामग्रोथारो बेनिखायनो नै दा बर' मिसिं हारसा माने मोनथाम मोनब्रै नेपालि जा माबा ज' लोगो नांनानै मोसानाय आरोना बियो
गेम गेलेनायखौ आङो बे भिडिअनि गेजेराव सोना होदो आरोना नोंथांमोना जाहाथे नायनो लुबैथारदोंबा नेक्स्ट भिडिअ नेनानै थाबानो जाबाय आं उनावहाय एक्सट्रायै गेम गेलेनायखौ हगारना होगोन आरोना